सान्तिपुर मुंनि दाबसे समायना गामियाव रबिन्दर मुंनि सासे आबादारि थायोमोन। बिहा गासै सानै फिसाज्ला दङमोन। सासेनि मुङा आलर आरो गुबुन सासेनि मुङा गालर। रबिन्दरहा गासै 5 बिघा हाजों लोगोसे मासे मोसौ गायबो दङमोन, जायखौ बिसोरो जोबोर अनोमोन, जोबोर जोथोन लायोमोन। नाथाय सानसेखालि हरखाब रबिन्दरनि देहाया लोरबां जानानै बियो बेमाराव गोलैयो। फोरदान अजाया रबिन्दरखौ फाहामनो गोबां नाजायो, नाथाय बिखौ फाहामनो हायाखिसै। बेबायदिनो सानसेखालि रबिन्द्रनि जिउआ गोमायो। बिफानि अनगा आरो रावबो गैलामोन आलर आरो गालरहा। बै दिननिफ्रायनो सानै बिदा फंबायाबो बिफानि जिखिनि हा, धोन सम्पति बेफोरखौ सानैजोंनो मिलायलायनानै मावलांनो हमो। गुबुनफ्रा जेरै दैज्लां बोथोराव आबाद फोथाराव खेथि खालामो, बेबायदिनो आलर आरो गालराबो बिफानि जिखिनि हा गालांनाय बेवहायनो आबाद मावनो हमो। उन्दै बैसोब्लाबो बिसोरो सानैजोंनो आबाद मावनो लायो। बेफोरबायदिनो दिनफोरा लासै लासै बारग्लायलाङो। समजों लोगोसे आलर आरो गालराबो सेंग्रा जानानै फैबाय। आलरा जोबोद सोलो गोनां अगेन आखुनिमोन। गुबुन फारसेथिं गालरा सासे सिदा सादा गुरै माहि आखुनिमोन। बियो जेब्लाबो गावनि मावनांगौ हाबा खामानिफोरखौ गोसो होनानै मावफुंजोबोमोन। गुबुन फारसेथिं आलरा गावनि खामानिखौ माब्लाबाबो मावफुंजोबामोन। दसेल' सोखो मोखो मावफ्लानानै जेब्ला सान्दुं गोसा जायो, अब्ला बियो बिनिफ्राय फैना बिफां सायायाव आरामै जिरायनानैसो थाहैयोमोन। जेब्ला गालरा सोङो, अब्ला बियो जेब्लाबो थगायफ्लायोमोन। सानसेबा खर' सादों, माब्लाबा उदै सादों, बेबायदिनो बायदि बायदि बुंनानै थगायफ्लाबाय थायोमोन। बिथिं गालरा बिदानि फोलानायखौनो नंगौ साननानै बिदाखौ आराम बिफां सायायाव जिरायहोनानै बिदानि गासै खामानिखौनो हारसिङैनो जिग' जिग' मावजोबोमोन। मानोना बियो बिदा गेदेरखौ जोबोर सिबियो आरो अनोमोन। गुबुन फारसेथिं आलरा फंबायखौ बेफोरबायदि मावहोनानै जोबोर मोजां मोनोमोन। फंबायनि बेफोरबायदि एसां खामानि मावसेयावबो आलरनि गोसोआव गोजोननाय गैबावामोन। मानोना बियो बिफानि गासै धोन सम्पतिखौनो फंबाय गालरनिफ्राय बांसिन मोननायखौ लुबैयोमोन। सानसेखालि आलरा बिफां सायायाव बिलिफां समाव जिरायबाय थानायाव बिनि गोसोआव मोनसे सोलो जाखाङो। ओइ फंबाय गालर, गालर, ओजों फैलाय। गालरा बिदानि सेराव फैयो आरो बुङो, मा जाखो आदा? मानो लेंहरामोन आंखौ? औ र' बुंगोन। नों बेवहाय जिरायग्रोलाय, आंहा नोंजों मोनसे गोनां बाथ्रा सावरायनांगौ दङ। दे आदा, जिरायबाय। बुंदो आदा, मा बाथ्रा सावरायनांगौ दङमोन आंजों? खोनासं गालर फंबाय, जोंनि आफा गालांनाय गासै धोन सम्पतिखौनो जोङो बाहागो राननोसै नामा? हो, मानो आदा? बेफोरनिलाय मा गोनांथि? अ माने देनांबाबोथ' राननांगौ जाखागोननो ना फंबाय, बिनिखायनो दानो रानखानोसै नामा? अ दे बिदिब्ला आदा, नोंनिनो गोसो बायदिनो खालामदो। आंहालाय जेरैबो राजि। बिदिनो अखानायै फुङाव बिफानि जिखिनि हा गालांनाय बिखौ खावसे खावसे बाहागोआव रानबाय आरो जिखुनु न'खरनि धोन सम्पतिफोरखौ बिसोरो मोननै बाहागोआव बोखावजोबो। नाथाय कम्बल, मोसौ आरो फांसे थाइजौ दंफांखौ बिसोरो मोननै बाहागोआव राननो जोबोर गोब्राब जायो। मानोना मोसौआबो मासे, कम्बलाबो गांसे आरो थाइजौ दंफाङाबो फांसेल'सोमोन। नाथाय आलरा गावनि मुलाम्फानि थाखाय बायदिसिना सोलो बाहायो आरो फंबाय गालरखौ बुङो जे, फंबाय गालर, आंनियाव मोनसे आइडिया दङ। हो, माबायदि आइडिया आदा? खोनासं फंबाय, जोंहाथ' आफाया गालांनाय गांसेल'सो कम्बल दङ। बेखौथ' जोङो दानसिनोबो हाया, बोखावनोबो हाया। बिनिखायनो आंनाव मोनसे आइडिया फैदों फंबाय। नों बे कम्बलखौ सानाव लागोन आरो आं हराव लागोन। जागोनथ' फंबाय? गालरा जोबोर सिदा सादामोन। बियो बिदानि मोजां गाज्रिखौ जेबो हमनो हायामोन। बिनिखायनो बियो बिदानि बुंनायखौ मानियो आरो जागोन होननानै बुङो। दायो फैबाय मोसौनि बाहागो। मोसौखौबो आलरा गावनि मुलाम्फा बायदि। उनथिंनि बाहागोखौ गावनि आरो सिगांथिंनि बाहागोखौ फंबाय गालरनो होयो। गालरा बिदानि अगियान सोलोखौ जेबो बुजिनोनो हायामोन आरो बियो बिदाखौ बुंनो हमो। आदा, थारैनो थारैनो नों आंखौ जोबोर अनो आदा। आं नोंनि अननायखौ दिनैसो हमनो हाबाय आदा। सिगांनि बाहागोआ आंनि। आंथ' बे मोसौनो खालि गांसो आरो दैल'सो दौनांगौ, नाथाय आदा नोङो बिनि हासुदै खि गासैखौबो साफा खालामनांगौ गोनां जागोन आदा। थारैनो थारैनो नों जोबोद अनसुला आदा। हा, जाबाय दे, जाबाय। आंलाय नोंखौ अनखायो दा, फंबाय गालर। आरो दायो थाइजौ दंफांनि बाहागो। थाइजौ दंफांनि बाहागोआवबो गालरा गोजौनि बाहागोखौ गावनि आरो गाहायनि बाहागोखौ फंबाय गालरनो होयो। गालरा बिदानि गासै बाथ्राफोरखौनो गनायनानै लाजोबो। अखानायै फुङाव गालरा मोसौ गायनि थाखाय गांसो हानानै लाबोयो, बेनो दै जगायो आरो बेखौ जोबोर जोथोन लायो आरो आलरा मोसौनि खिखौ फुखांनानै बेखौ आबाद फोथारनि फारसे लाङो, जाहाथे बिनि बाहागोनि आबादा मोजां जायो, हासार गोनां जायो। मोसौनि गासै खि हासुदै जायगाफोरखौ बियो साफा सुफा खालामो। बिदानि बेफोरबायदि मावनायखौ नुनानै गालरा जोबोर दुखु मोनो आरो बिदाखौ बुंनो हमो। आदा, नों आंखौ इसां अनो। आंथ' खालि बे मोसौनो गांसो आरो दैफोरल' जगायो, नाथाय आदा नोंथ' बे मोसौ गायनि गासै खि हासुदैखौनो साफा खालामनांगौ जायो। आदा, आं नोंनि बेफोरबायदि खस्थ', बेफोरबायदि मावनायखौ आं आदा नायनानै थानो हायाखै आदा। आदा, मोनसे खामानि माव, उननि बाहागोखौ आंनो हो, सिगांनि बाहागोखौ नों ला आदा। हो, नाङा नाङा फंबाय, बिनि जेबो गोनांथि गैया फंबाय, आं मावनो हागोन दे। हरनि समाव कम्बला आलरनियाव थायोमोन, जायनि जाहोनाव आलरा जेनिबो जिंगा गैयालासे गोदो गोदो उन्दुयोमोन आरो सानाव गालरनियाव। गालरा सानाव कम्बलखौ साफा खालामो, बेखौ सान्दुङाव फोरानो आरो जेब्ला हर जायो अब्ला आलरा कम्बलखौ लानानै थाङोमोन, जायनि जाहोनाव गालरा हराव हरसे गोजांनायजों उन्दुनो हाया, थनथ्रनानै थाबाय थानांगौ जायोमोन। गालरा थाइजौ दंफांनि सोरगिदिं बिलाइ सिरिनायफोरखौ सिबस्रांजोबो, सोरगिदिं हाग्राफोरखौ फुनानै दै लुनानै बेखौ जोबोर जोथोन लायोमोन। सानसेखालि मोसौ गाया मासे मोसौ फिसाखौ जोनोम होयो। गालरा मोसौखौ जोबोर जोथोन लासिनो बेनो थाजा थाजा गांसो हानानै होफैयो आरो मोसौनि उननि बाहागोआ आलरनिलाय, बेनिखायनो मोसौनि गासै गाइखेरखौनो आलरा सेरनानै लांजोबोमोन। गालराबो मोसौनि गाइखेरखौ लोंनो जोबोर हास्थायबायो, नाथाय बिदा गालरा बेनो गरदसेबो गाइखेरखौ लोंनो होआमोन। साननैसोनि उनाव थाइजौ फिथाइयाबो थाइनो हमो। आलरा गासै थाइजौ फिथाइखौनो खाजोबो, जाहाथे थाइजौ फिथाइफोरा सिरिनानै गालरनि बाहागोथिं थाङा। गालरा थाइजौ फिथाइफोरखौ नुनानै जोबोर जानो लुगैदोंमोन। थानो हाथारैनि बियो बिदाखौ बुङो। आदा, अन्नानै आंनोबो थाइजौ थाइसे हरलाय। आरे आरे, बेफोरखौ मा बुंदों नोङो? बे गोजौनि थाइजौ फिथाइफोरा आंनिसो आरो जुदि नोंहा इसां जानो गोसो जाथारदोंबा सिरिबा जाना, जेब्ला सिरियो अब्ला नोंहा बे नोंनि बाहागो जागोनब्रा। आरे आदा, नों जेब्ला सिरिनो होगोन अब्लासो सिरिगोन दा थाइजौआलाय। नों माथो सिरिनि सिगाङावनो गासै थाइजौखौनो खानानै लाजोबो। बेफोर आंनिसो गोसो। बे गोजौनि थाइजौनि बाहागोआ आंनि नामाव गोलैदों, बेनिखायनो आं बेफोरखौ जेब्ला गोसो अब्ला खानो हायो। नोंहा बेवहाय बुंनो जेबो गोनांथि गैया, मिथिबाय? गालरा बिदानि गासै सोलोफोरखौनो एसे एसे हमनो हाजोब्बाय। बिदायादि माबायदि गावनि मुलाम्फानि थाखायल' सम्पथिफोरखौ बाहागो रानदोंमोन, बेफोर गासैखौबो गालरा लासै लासै हमनो हाजोब्बाय। गालरा गासै बिदानि फाव फान्दायनायफोरखौ साननानै सिरि सिरि दुखुयै जिरायबाय थादोंमोन बिफां सायायाव। बे समावनो सासे आबै बुरिया बे लामाजों थांबाय थादोंमोन। हरखाब आबैया गालरनि बेबायदि दुखुयै जिरायबाय थानायखौ नुनानै सोंनो हमो। मा जादों नोंहा फिसौ? नों मानो बेफोरबायदि सिरि सिरि दुखुयै जिरायबाय थादों फिसौ? खिथा आंनो फिसौ, आं नोंनि मदद खालामगोन। खिथालाय फिसौ, मा जादों? गालरा आबै बुरैनो गासै जानाय जाथायफोरखौनो फारि फारियै खिथाजोबो। अ बेबायदिसो बाथ्राया। खोनासं फिसौ, आं नोंनो मोनसे सोलो होनो। हो, माबायदि सोलो आबै? देलाय खिथालाय। खोनासं फिसौ, नों जेब्ला खम्बलखौ सानाव लानानै थाङो अब्ला नों बेखौ दैयाव सोमनानै दोन। बेबायदि होननानै आबै बुरिया बायदि बायदि सोलो गालरखौ फोरोंनो हमो। आबै बुरिनि बुंनाय बायदिनो गालराबो बेबायदिनो खालामनो सानो। अखानायै गालरा बुरै आबै बुंनाय बायदिनो खम्बलखौ दैयाव सोमनानै दोनो आरो जेब्ला आलरा हराव लांनो फैयो, खम्बलखौ बेफोरबायदि दैयाव सोमनानै दोननायखौ नुनानै आलरा जोबोद रागा जोङो। गालर, बेफोर मा आखल? आं बेफोरखौ मा नुदों? नों मानो दैयाव खम्बलखौ सोमनानै दोनखो बेफोरबायदि? आदा, नोंहा बिदि जेबो मोन्थाय गैया आंखौ बुंनो, मानोना साननि बाहागोआव खम्बला आंनि जायो। बिनिखायनो आं सानाव खम्बलखौ सोमनानै दोनो, सान्दुङाव फोराननानै दोनो, बेफोर गासिबो आंनिसो गोसो। बिनिखायनो नोंहा बेफोराव बुंनो जेबो गोनांथि गैया आदा। आलरा हराव हरसे गोजांनानै उन्दुनो हायासै। बियो फंबाय गालरनि खस्थ'खौ दासो बुजिनानै मोनबाय। हरसे थारला उन्दुआलासिनो बियो फंबाय गालरनि बागैल' सानबाय थायो। अखानायै जेब्ला आलरा मोसौ गायनिफ्राय गाइखेर सेरनो नागिरो, अब्ला गालरा मोसौ गायखौ गन लानानै थिगसे बुनानै होयो। आलरा मोसौनिफ्राय गाइखेरखौ सेरनो हायासै। बियो जोबोर रागा जोङो आरो बुङो, आरे आरे फंबाय गालर, बेफोर मा खालामनाय जादों? मानो बुलाबायदों मोसौखौलाय? आदा, बियो आंनि गोसो, आं आंनि बाहागोआवसो बुदों। आंथ' बे मोसौखौ बुगोनानो, मानो होनोब्ला बे मोसौआ थाजा थाजा गांसोल' जानो रोंगौ, आंनि जेबो खामानियाव फैया बियो आदा। हो, आरे। आलरनियाव बुंनो जेबो राव गैयामोन, बिनिखायनो बियो सिरि सिरि थानाङो। जेब्ला आलरा थाइजौ हानो थाखाय थाइजौ दंफाङाव गाखोयो, अब्ला गालरा सिखा लानानै बे थाइजौ दंफांखौ दानफायनो नागिरो। आरे आरे फंबाय गालर, मा खालामदों बेफोरखौ? आरे। आंनो नांला बेखौ आदा। बे दंफांनि बिलाइनिफ्राय गाहायाव खालि बिलाइल' सिरियो, जायखौ आं सिबबाय थानांगौ जायो सानफ्रामबो। नांला आंनो बे दंफांखौनो। आलरा बुजिनो हाबायदि फंबाय गालरा दा मा लुगैदों। बियो बिफां गोजौनिफ्राय ओंखारनानै गालरखौ बुङो, गालर फंबाय, आं गासैखौबो बुजिनानै मोनजोब्बाय। आंहा जोबोर गिदिर गोरोन्थि जादोंमोन फंबाय। जों दिनैनिफ्राय आफानि गासै धोन सम्पथिखौनो मिलायलायनानै मावनानै जागोन। आंखौ निमाहा होदो फंबाय। दे आदा, जेबो नंला, नों बुजिबायब्ला बेनो बुहुत। बेबायदिनो बै दिननिफ्रायनो आलर आरो गालरा सानैजों मिलायलायनानै थानो हमो।